जों नुगोरो जे ताबुक खरानि टाइम फाइनाय तुंमानि जरा चिनि बरफ दैमा नैया এবং दैनि सोर्स रानी थांबाय अनेक जायगा ट्राक रखबाय दैमा रोकावहाय DWS डिपार्टमेंट चिनि एडिसिनि थानि आबु करै बरंनो ड्रिंकिंग वाटर फैसिलिटीज रिनानि आ सुविधा किन्तु सम्पूर्णभावे चिनि एडिसिन थानि आ क्षमता करै बिनि बागै तिनिनि एग्जीक्यूटिव कमिटी मीटिंगआव जों मबो सिद्धांत नाहारका जे राज्य सरकारनो साजागनाय जे समस्त एरियाओ दैमान थगिया तरी गरी बरंनो दैनि व्यवस्था मारबे कैसे पार्मानेंट सल्यूशन ते कैसे टेम्पररी सल्यूशन पार्मानेंट सल्यूशन जों प्रपोजल रहरनाय जे डम्बर हाइडेल पावर प्रोजेक्ट नि बुमुंगै आरो बान थेउई चिनि गोबांमा बरफ न खुगियाकारि मा थांगायছে तामनि बागै आरो इलेक्ट्रिसिटी जनरेट खायनो आरो ताबुक इलेक्ट्रिसिटी এই সেই মাত্রাই কিন্তু তাবুক জেনারেটিং आ तैनो जे बान थेउई जे तै दङ जों होनो आ तैनो पाइप नि बिसिं तै रिफाइन क्लाय प्यूरिफाई क्लाय पाब्लिक नो जे आम चायो तै मान तो गया पाइप बाय अंतत बरनो रुई तैनि प्रॉब्लम सॉल्व खायनो पण तैनि सोर्स दंखाय नों पाइप बायतलाङै थांमानो हाय बिनि बागै सेंट्रल फान्ड बो फायो हाय आगरतला शहराव जों मुखा आंबो आं आगरतला शहराव दं आं मुखा सारा आगरतलाव ड्रेन सिस्टेम खाय सिमेंटेड पाइप कतर कतर बर अलरेडी कोटी कोटी रां खरच खाय आइजे बर गारो बसर खाय जों सानान मुजुम गंडा छरा हाय एरिया जेखाने चिनि ताकुक राजाजारनि फायो हाय राशिया बारी ह्यूज वाटर क्राइसिस अथच दैगानो আছে बरफ दं हाय बनो जुदी फिल्टरिंग सिस्टम खाई ट्रीटमेंट प्लांट आसुग्रुई आ तीनो खानी मान होइते टेम्पररी या परमानेंट एक सॉल्यूशन निबागे स्टेट गवर्नमेंट में जों प्रपोजल रो टेम्पररी सॉल्यूशन जों जरा डीएम्स तंगनाय बा ब्लॉक लेवल नि जरा ऑफिसर तंगनाय चिनि सीईओ नो जों साका जे नों स्टेट गवर्नमेंट नि प्रॉपर अथॉरिटी रखबाय जोगाजोग लायो चिनिया तैमा नैया बरफनो तै नंगनानि व्यवस्था मा खालामनि विशेष भावे चिनि ब्रु रियां ताकुक तै बुकुक संगनि रिहेबिलिटेशन का दि प्रोसेस इज ऑन और रिहेबिलिटेशन जरा माननाय रगनि आरो तैनि बिया लङै दङ चिनि अनि खबर दङ बरफनो स्पेशल अटेंशन रुई आरो तैनि व्यवस्था खालायजाकथुं जोंहाबो दाबि दंखायो